हाय लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ मोनाबिलिनि फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आं दा मोनाबिलिनि बेलासिनि गोथाव सा लोंना दों नै मेथाइजों लोगोफोर आंहा सा फुदुंगासिनो मोनाबिलिनि खर'फ्रा स्रां मोननायनि सा लोंग्रोनोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसै नै लोगोफोर मिरामिससो दिनैहाय मिरामिस ओंख्रिसो दिनैहाय रबिबार नालाय लोगोफोर दालि जल गोमब्रि बाथोन खांख्रिखला फ्राय पापरसो एवनोसै लोगोफोर नायलांदो सा फुदुंबाय आङो सा लोंसै मेथाइजों सानो बिबार मेथाइ गारि साखा बिदिनो सा लोंसै ओमफ्राय जागासिनो थावथारा मेथाइयाबो मोनाबिलिनि सा लोंदों लोगोफोर जोंहा लोगोफोर आंहा मोनाबिलिनि ओंखाम ओंख्रि संसै आरो दिनैहाय मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिलांसैलाय आङो दिनैहाय भिडिअखौ सानाव लानोसै आङो मोनाबिलियावसो लाबाय लोगोफोर मा ओंख्रि सङो बेखौनो दिन्थिलांसै नै आङो दा दालि रुनो नागिरदों दालि रुनोसै लोगोफोर दिनै रबिबार नालाय मिरामिस लोगोफोर दालि जल गोमब्रि बाथोन पापर ओमफ्राय खांख्रिखला फ्रायसो एवनोसै लोगोफोर बिदिखौ नायनांगौ आं मा सङो बेखौनो दालियाबो जाबाय लोगोफोर गोमब्रि बाथोन रुनाया जाबाय गोमब्रि बाथोन रुबाय आङो नै लोगोफोर आंहा दा गोमब्रि बाथोनाव होनो फानलु गोरान सावनानै थुफ्लेबाय सामब्राम हाबाय गोमब्रि बाथोन लगायनोसै लोगोफोर गोथाव जानोसै बेखौनो दिनैहाय जोंना ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय नै आं पापरखौ प्लास्टिकआव सोनानै दोनबाय दा ओंखाम ओंख्रि मोनखांनानै सानाव सुस्रांनाय जि गोरान खननो नागिरबाय लोगोफोर ओंखाम जासान्दि जि खनस्रांनोसै जि गोरान बुरला जारला दंथारो लोगोफोर सानाव खननो सोलाबा नालाय गथ' गोनांखाय आं नै मोनायावसो खनो लोगोना जों खनसोबाय नानिखौ सोनानै दोनबाय आं बाल्थिङाव नानि गोरलैनिखौ दोनबाय उन्दुबाय मालाय नानियालाय ओरैबायदि माइ गायनाय बायदि दिगुन जाजोब्बाय नानि आथिङा थाबायबाय थानायखाय नै माइ गायनो गोरोंना आथिङा दिगुन जाजोब्बाय नै मुलिसो फुना होनोसै नै आथिङानो जाला बेना ओरैबायदि थाबायबाय थायो माइ गायनो गोरोङा आथिङानो दिगुन जाजोब्बाय नै दिगुन जाजोब्बाय आथिंफोरा जाला आथिङानो दसे उन्दुथ'थोंसै जा ओंखाम जाहैनोसै
उन्दुथ'थोंसै बेहा